बे खेबाव हा दालालनि सायाव रायजो सरकारा गोख्रों नोजोर जाय सुबुंफ्रा हा दालाल एबा हा माफिया दं बिसोरनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों नोजोर लाखिनाया जागायबाय नोंथांमोननियाव सोरबाफोर हानि थाखाय दालालफ्रा सुलाद लाबायदों नामा सोरनिबा हाखौ नोंनि मुङाव खालामनानै होनो बुंदों नामा बिब्दिब्ला नोंथाङाबो सांग्रां जादो मानोना गोबां हानि दालालफ्रा रां जाख'नानै गोबां हा बिगोमाफोरखौ खैफोदाव खोख्लैबोगासिनो दं जोंनि बिटिआरआवबो गोबां हा दालालफ्रा रोजा रोजा रां लानानै हा बिगोमाफोरखौ गोनो गोथो खालामनायखौ सम सम नुबाय थायो नाथाय जोंनि बिटिआरआवबो बेबादि हा दालाल खालामग्रा हा दालालफोरनि सायाव स्रोदै सरकारा मुं फारिलाइयाव थिसनगासिनो दं सासेबो हा दालालफ्रा गनाय नङा साफा साफा हमजागोन रायजो सरकारा हा दालालि खालामग्रा सुबुंफोरखौ लोगोसे रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायबावदि जाय नखरा हा दालालनि आखायाव गोरोबनानै हा गोमाजादोंमोन बिथांमोननो हाखौ मोनफिननायनि राहाबो खालामनानै होगोन होननानै बे समाव फोरमायबावदि बिटिआरआवबो गोबां हा दालाल दं आरो बिटिआरनि हा दालालफ्राबो गनाय नंला सरकारा सिरिनो हा दालालिफोरखौ बिफाननिफ्राय नायखुमानाया सोलिगासिनो दं हा दालालफ्रा जेल जानो साखाफारा जाना थाखादों मानोना रायजो सरकारा हा माफिया हा दालालफोरनि सायाव गोख्रों नोजोर होबाय फिन फोरमायबावदि बे खेबाव हा दालालनि सायाव रायजो सरकारा गोख्रों नोजोर जाय सुबुंफ्रा हा दालाल एबा हा माफिया दं बिसोरनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों नोजोर लाखिनाया जागायबाय नोंथांमोननियाव सोरबाफोर हानि थाखाय दालालफ्रा सुलाद लाबायदों नामा सोरनिबा हाखौ नोंनि मुङाव खालामनानै होनो बुंदों नामा बिब्दिब्ला नोंथाङाबो सांग्रां जादो मानोना गोबां हानि दालालफ्रा रां जाख'नानै गोबां हा बिगोमाफोरखौ खैफोदाव खोख्लैबोगासिनो दं जोंनि बिटिआरआवबो गोबां हा दालालफ्रा रोजा रोजा रां लानानै हा बिगोमाफोरखौ गोनो गोथो खालामनायखौ सम सम नुबाय थायो नाथाय जोंनि बिटिआरआवबो बेबादि हा दालाल खालामग्रा हा दालालफोरनि सायाव स्रोदै सरकारा मुं फारिलाइयाव थिसनगासिनो दं सासेबो हा दालालफ्रा गनाय नङा साफा साफा हमजागोन रायजो सरकारा हा दालालि खालामग्रा सुबुंफोरखौ लोगोसे रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायबावदि जाय नखरा हा दालालनि आखायाव गोरोबनानै हा गोमाजादोंमोन बिथांमोननो हाखौ मोनफिननायनि राहाबो खालामनानै होगोन होननानै बे समाव फोरमायबावदि बिटिआरआवबो गोबां हा दालाल दं आरो बिटिआरनि हा दालालफ्राबो गनाय नंला सरकारा सिरिनो हा दालालिफोरखौ बिफाननिफ्राय नायखुमानाया सोलिगासिनो दं हा दालालफ्रा जेल जानो साखाफारा जाना थाखादों मानोना रायजो सरकारा हा माफिया हा दालालफोरनि सायाव गोख्रों नोजोर होबाय दालाলি বা বেদখলকাৰীটো ৰোধ কৰাৰ কাৰণে আমি খুব ডাঙৰ প্ৰচেষ্টা এটা কৰি আছো আজিও মই এতিয়া ডিসি কামৰূপ অফিসতে যাম কেইদিনমান পিছত ইয়াৰ বিষয়ে আপোনালোকক আমি কম বহুত মাটি হেৰুৱা মানুহক আমি কি জানি সহায় কৰিব পাৰিম আগে পিছত আপোনালোকক আমি এটোৰ ওপৰতো ব্ৰিফ কৰিম 10-15 বছৰ আগতো কোৰ্টত হাৰি যোৱাও মানুহক আমি কি জানি সহায় কৰিব পাৰিম কাৰণ আমি ডাঙৰ ফ্ৰড কিছুমান ধৰি আছো আৰু বহুত মানুহৰ জীৱনলৈ হ'ব আৰু এইটোৰ পিছত কি জানি মাটি দখল এইবিলাক নোহোৱাই হৈ যাব অসমত আমি যি ধৰণে আগবাঢ়িছো অসম পুলিচে এইটো ক্ষেত্ৰতো বহুত ডাঙৰ কাম কৰি আছে সিটি পুলিচেও খুব চেষ্টা কৰিছে ডিজিপিও চেষ্টা কৰিছে যদি আমি গুটেই এই মাটিৰ ব্যৱস্থাটো ধৰিব পাৰো অসমত মাটিৰ দখল সাধাৰণ মানুহৰ পৰা মাটি দখল কৰা এইটো নোহোৱা হৈ যাব জানুৱাৰীত আপোনালোকক ইয়াৰ ওপৰত আমি ডিটেইলছ কম আমি একেদিন অলপ কামত লাগি আছো এইটো